যতন হামবাই তিনিও जों मादारबारि बिधान सभानि आन्दाराव मादारबारि ब्लक कमिटि ते अरो जोंनि 7 मनिटरि कमिटि ते मथानि जत उइंसनो तैयै जों दिनै अरो एक्जिकिउटिभ मिटिं आसाव लायो बनि उद्देश्यखा जों खोनावो मादारबारिनि बिसिङाव क्लाइजाक थुंफ्रय जागाव जों नग नग हागै बुवाग्रानि खरांनो पिरानि बाङै जों दूर टू दूर प्रग्राम जों खालायलायखा ब खोनानि सिनि सेंनाय जत मथानि उइंस बाय अरो जों सालायमानि फरेवो जों 21 तारिख गतिनि जों सिदानो नाखा खोना 22 तारिख सिनि सिनि मादारबारि बिधान सभानि बिसिङाव तंनाय जे जागाव तंगो ओ जागाव जों थुंफ्रय जागानो नगो हागै रैलि खायनि बाङै जों प्रस्तुति तिनि गुसना खायखा ते नाय तंनाय तिप्रा मथा न हाजागनाय जत बदलनि उनां कबंनाय खोनानि सिनि दूर टू दूर प्रग्रामो कालाबन सिनि सेंनाय और जत नो फाइनिंथों तेबन अथंखा जों ताबो दूर टू दूर प्रग्रामनि परेवो जों हाय वाइटेप निङै कायसा सेमिनार बसखां खायनाय बनि बाङैबो जों तिनि सिनि नो प्रस्तुति नागै बनि प्रस्तुति हिसाबे तिनिबो जों सिदानो नाखा जे खोनानि सिनि जों दूर टू दूर प्रग्राम खालायनाय गरो जागा फाइसक फाइजाक सिनि 7 एक्जिकिउटिभनि अरो सम्मानीय साधन जमातिया तंगु ते पुरेन्द्र रियां तंगु ते सिनि प्रकाश सिसिम सिनि शंकरा रियां संग्राम नुवातिया ते सबिराम रियां ते सिनि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट ते बबो 7 एक्जिकिउटिभनि सदस्य और जत उइंसनि अरो सिनि एक्जिकिउटिभ सदस्य रक दंबायो उमायके जों कप सालायखा सिनि थेनि ताय मोंसा जाजाक्रै जों सालपामाय दिनै सिंगे जों थुंफ्रय आदिनि कसानो हुइ खिबिगै जों बसकां 23 नो नाहरै बुवाग्रानि वा समनो नाहरै जों खोनानि सिनिनो जों सिनि बिधान सभा जों बुवाग्रानि ककथाय ते सिनि नाहरमों गेटा तिबानो तैयै जों प्रचार खायमै खांसिन लामखिनाय जतनो हामबाय